जय मा भवानी। हिंसायारि जाथायजों फिन गोजोन गैयै जागोन नामा आसामाव? खौरां बिजोङाव भिडिअनि गेजेरजों रादाब दैथायहरदों ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशन गुसुङै GCLA। हादरसायाव फिन गोख्रों जादों ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशननि केडार। बे बाराव आखायाव हाथियार लानानै भारत सोरखारखौ हुमखि होदों ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशना। आखायाव हाथियार लानानै थै होनानैब्लाबो इउनियन टेरिटरि दानानै होनांगौनि दाबि ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशननि। सोरनि दैदेननायाव GCLA एबा ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशननि जोनोम जानानै माखासे लाइमोनफोरनो आखायाव हाथियार लाहोदों बेनि थि गुमुर मिथिनो हानाय जायाखै। मख'नो गोनां बाथ्रा दि KLOजों गोजोन सावरायनाय जायाब्ला आखायाव हाथियार लानायनि बाथ्राखौ दिनैनिफ्राय 1.5 बोसोर सिगां ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशना एबा GCLA बुंदोंमोन। KLOजों गोजोन सावरायनाय जायैनि थाखायनो GCLA एबा ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशना आखायाव हाथियार हमबाय नामा? दिनैनि सानाव बियो मोनसे गिदिर सोंथि जानानै नुजादों। आसाम, सोनाब बंग आरो बिहाराव गोख्रों जानानै थानाय GCLA एबा ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशना कच बिहारखौ थाबैनो इउनियन टेरिटरि महरै दाफुंनांगौ होनना भारत सरकारनिसिम दाबी दैखाङो। जय मां भवानी। मैं कुलदीप सिंह भारत सरकार को यह बताना चाहता हूँ कि आज से ही GCLA अपना हाथों में अस्त्र उठा लिए हैं। जब तक कूच बिहार को यूनियन टेरिटरी गठन नहीं करेंगे तब तक हमारा आंदोलन चलता रहेगा। जय श्री चंडी। मैं छत्रपति कोच आमाक रक्त दिया हইলেও ইউনিয়ন টেরিটরি গঠন করম। জয় শিবচন্ডী। मैं ভূপেন কোচ যিকোনো বিনিময় আমি ইউনিয়ন টেরিটরি গঠন করি। जय शिवचंडी। मैं आजाद सिंह भारत सरकार को बताना चाहता हूँ, पहले मैं लॉरेंस बिश्नोई गैंग में काम करता था और आज मैं GCLA ज्वाइन किया हूँ। आने वाला टाइम में देश का सभी शक्तियों युवाओं का हाथों में शस्त्र उठा देंगे। जब तक भारत सरकार कूच बिहार को यूनियन टेरिटरी गठन नहीं करेगा तब तक हमारा ये आंदोलन नहीं रुकेगा। जय शिवचंडी। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोविंद बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविंद बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविंद बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गोविंद बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।